हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सिंग्रा आरो नेमखि बानायनायनि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जाय नोंथांमोना सिंग्रा नेमखि बानायनो लुगैयो आरो लुगैब्लाबो रोङा, निस्सय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रोंनो हागौ। आं हानायमानि दिन्थिनो नाजागोन बोरै बानायो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गिबियावनो जोङो मैदा एसे लाग्रोबाय। मैदायाव नांनायसिबां जखानि जोङो संख्रि एसे होनानै लाबाय मैदायाव। ओमफ्राय बियो जिरा, हायोबा खाला जिरा होनांगौमोन। जोंनाव बियो गैयामोन, बेनिखायनो जोङो फासफुरन जिराखौ होबाय। बियो रिफाइन थावखौ मैदायाव दै होनायनि सिगां मोजाङै लगायनानै लाग्रोनांगौ, अब्लासो सिंग्रा नेमखिया गुरै जायो। दानिया जोङो दै होबाय। दैखौ खनसेनो होखायालाबानो एसे आन्दाज नायनानै मिडियामनि होनो नाजाब्ला मोजां, एसे होनानै। बांद्राय लावद्रायबाबो जाया, बेनिखायनो जोंनो मिडियामखौ नांगौ। बिदिनो जों दैजों मोजाङै नानानै लाबाय। जाबायानो होनजाबाय नानायखौथ'। सिंग्रायाव होनो थाखाय बादाम एसे जिरनानै लाबाय। मटरजों आलुखौ मोजां मोनजासे रुनानै लाखाबाय। ओमफ्राय एसे मोदोमनायनि जोग्लावरि बिलाइ फिसा हाफ्लेनानै होदों। बेखौबो एवनायावनो होफागोन। आलु मटरखौ जों एवनानै लाग्रोनोसै। थाव एसे होनानै थावखौ गुदुं खालामनानै जिरा एसे हरबाय थावआव। ओमफ्राय बेयाव जों होगोन फानलु गोरान हाफ्लेनाय एसे, सामब्राम गुफुर देफ्लेनाय एसे, ओमफ्राय सामब्राम गोजा एसे होगोन। बादामखौ एसे सिगां होसनग्रोनानै एवबाय। बिनि उनावनो आलु मटरखौ होसननानै एवनोसै। एसे एवनानै खोबनानै दोननानै ओमफ्राय 4-5 मिनिटजोंनो बियो मोनसिगोन। 4-5 मिनिटनि उनाव मोनबायानो। सिंग्रायाव सोनो थाखाय एसे गुसु खालामनानै लानांगौ, बेखायनो जोङो खांनानै गुसु खालामनानै लानोसै। सिंग्रा बानायनो थाखाय मैदाखौ गल लादु बायदि नानानै लाग्रोबाय। ओमफ्राय फार्स्ट टाइम बानायजेननायखौ नायदो। ओमफ्राय नैबे सेकेन्ड टाइम। नै बियो थार्ड टाइम। जागोन ना जाया नायनोसै, एबार बानायना नायबावनोसै। जासिगोनदां एबार। खनसे नानायानो मोननै जाखायो। गेजेराव बिदि हास'नानै लानांगौ। बोरै बानायो मोजाङै नायलांबानो जाबाय। नै बिदि रुगुङाव एसे दै होयो। दै होब्लासो मोजाङै सिथाबगोन, एवनायाव गेवस्रानाय नङा। ओमफ्राय आखाइयाव बिदि लानानै आलु मटरखौ बिदि सोबानो जाबाय। रुगुङाव एसे दै फोनलानांगौ। ओमफ्राय मोजाङै थनदो, होमब्लानो जाबायानो होनजाबाय। नै एबार जाबाय, सिंग्रानि महर नुबाय। नै बिदिनो जोङो 15-16 बानायबाय। रेडि जाबाय। नै दानिया एवनांसिगौल'। एबार एवनोसै।
ओमफ्राय नैबे अखाफोर नेमखिमोन, बेखौ बोरै बानायदों नायफिनदो। जायखिजाया बथल सफा मोनसे लानानै बिदि नारसिननानै गोरा गोरा नारसिननानै खावसे खावसे हलाबलांबानो बा हख'लांबाय थाबानो जायो। दानिया बानायगोन नेमखि दुलुर। बेखौ बानायनो थाखाय जायखिजाया गंसे थेमा फिसानि सफा लाबाय, जोङो संख्रि थेमानि सफा लादों। ओमफ्राय बिदि गोरा गोरा नारसिननानै बेखौबो बिदि नारसिनलांबाय थाग्रोनांगौ, ओमफ्राय नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नैबेबो रेडि जाबाय। नैबे जागोन खाथा नेमखि। बोरै बानायो नायलांब्लानो जाबाय। फाइनालि जों गासिखौबो एवखांजोब्बाय। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोन गासिबो लोगोफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जासिहरबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। थेंक इउ।